बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे भिडिअसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि नैबे भिडिअखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो मोनसे सोंथि मावफुंनो लादों। बे सोंथिया जाहैबाय फावसिथा आदबजों दिन्थिदि twice n is greater than n. n belongs to capital N. थामहिनबा बेयाव मा होननाय जादों जे जुदि नैबे स्मॉल n थामहिनबा नैयाव थानाय स्मॉल n फोरा जुदि belongs to capital N थामहिनबा मिथिंगा अनजिमाफोर जायोब्ला, मानो होनबा capital N आ मा मिथिंगा अनजिमाफोरखौ बुजायो, अब्लानिया जुदि स्मॉल n आ मिथिंगा अनजिमा जायोब्लाथाय twice n आ n निख्रुइ देरसिन होननानै जों फोरमान खालामनांगौ आरो बेखौ मा आदबजों? बेखौ जोङो फावसिथा आदबजों दिन्थिनो नांगौ आरो बे सोंथिया दङ जोंहा बबेयाव दङ आं बेखौ खोन्थाना होखानि। क्लास 10 बा थाखो 10 क्लास 10 बा थाखो 10 नि एडभान्सड मेथामेटिक्सआव दङ बेयो। बेनिनो चेप्टार 3 बा खोन्दो 3 जाय चेप्टारनि मुङा जाबाय रग' अनजिमानि सानलुलि खान्थि। बै चेप्टाराव दङ बेनिनो सोंथि बिदां 3.1 सोंथि बिदां 3.1 निनो कुइसन नाम्बार 10 आव बे सोंथिया दङ। दा अब्लाथाय जोङो बे सोंथिखौ फारि फारि मावफुंलांनि फावसिथा आदबजों। दा बेखौ जों फावसिथा आदबजों फोरमान खालामनांगौ बा दिन्थिनांगौ। अब्लानिया जोंहा फावसिथा आदबजों बानायनोब्लाथाय मा खालामनांगौ? नैयाव जे n दङना, n खौ जों खेबसे 1 लानानै नैबे n खौ 1 लायोब्लाथाय नैबे 2n is greater than n बियो थार होनना दिन्थिनांगौ। n equals to 2 लानानै 2n खौ n निख्रुइ देरसिन होननानै दिन्थिनांगौ। बेफोरबायदिनो थाङै थाङै जोङो दिन्थिलांबाय थानो हायो आरो, नाथाय दिन्थिजोबाबाबो खोथा गैया। n equals to 1 बेनि थाखाय बेखौ सैथो होनना दिन्थिबानो जायो मोनसेल'। बेनि उनाव नेक्स्ट मा खालामनो हायो? नैबे n equals to k n equals to k नि थाखाय नैबे 2n is greater than n बेयो सैथो होननानै जोङो हमनानै लानांगौ। बेनि उनाव जोङो मा दिन्थिनांगौ? बेखौ n equals to k plus 1 n equals to k plus 1 नि थाखायबो सैथो होननानै दिन्थिनांगौ। नैबे 2n is greater than n खौ n नि जायगायाव k plus 1 लायोब्लाबो बेयो सैथो होननानै जोङो दिन्थिनांगौ आरो। दा अब्लाथाय n equals to k plus 1 नि थाखाय नैयो माब्ला सैथो जागोन? नाय n equals to जुदि k plus 1 जायोब्ला ना, अब्लानिया नैयाव जि जोंनि दङ 2n is greater than n जे दङ, बेयाव जों मा खालामनांगोन? 2 आथ' 2 थाबाय, n नि जायगायाव मा फैगोन? n नि जायगायाव नैबे k plus 1 फैगोन आरो k plus 1 नै ग्रेटारा थाबाय, ओमफ्राय n नि जायगायाव मा फैगोन होनदो? k plus 1 थामहिनबा नैबेखौ जोङो दिन्थिहैनो हानांगौ जे 2k plus 1 is greater than k plus 1 बेखौ दिन्थिहैनांगौ। मानो होनबाथाय जोङो जेब्ला n नि जायगायाव k plus 1 होयोब्लाथाय जाय सोंथि दंमोन 2n is greater than n ना, नैबे सोंथि 2n greater than n आ मा जाहैयो? n नि जायगायाव k plus 1 होनबा नैबे 2 आ 2 थाबाय, n नि जायगायाव k plus 1 greater than थाबाय, n नि जायगायाव k plus 1 थामहिनबा जोंनि दिन्थिनायनि टारगेटआ जाहैबाय नैबे 2k plus 1 is greater than k plus 1 बेखौ दिन्थिहैनो हाबानो जोंहा फोरमाना जागोन आरो। अब्लानिया दा जोङो बानायलांसै। गिबियावनो जों मा खालामनांगोन? गिबियावनो जों सोंथिखौ हमना लानांगोन Sn हिसाबै। जों गिबियावनो मा खालामो? हमना लाबाय Sn such that 2n is greater than n belongs to capital N। नैयाव जाय सोंथि दंमोन बेखौ जों मा होनना हमना लादो? Sn हिसाबै हमना लादों आरो। अब्लानिया जोङो मा खालामगोन एबार? n नि मानखौ गिबियावनो से लागोन जों। जुदि n equals to 1 अब्ला जुदि n equals to 1 अब्ला मा जागोन? नैबे s थाबाय, n नि जायगायाव जों मा लागोन होनदों? 1 n नि जायगायाव 1 नालाय s आ s थाबाय, n नि जायगायाव 1 फैबाय। नै साच डेटखौ लिरबाय जों जेनेबा 2
2 खौ लिरबाय n नि जायगायाव मा होनदो 1 ग्रेटार खौ लिरबाय ओमफ्राय नैबे n नि जायगायाव मा होबाय जों 1 दा बेयो थार नंगौना नङा बेखौ जों नायगोन आरोना बेथ' थार जाखायो मानो होनबाथाय 2 सानजाबसे बेसे 2 ग्रेटार देन 1 2 2 इज ग्रेटार देन 1 नंगौना 2आ 1 निख्रुइ देरसिन होनदो नंगौ नाङा नंगौ 2आ 1 निख्रुइ देरसिन बेनिखायनो बे मा जाहैबाय जाय सैथो बे सैथो मानो सैथो सोरनि थाखाय सैथो जादो जेब्ला जों n खौ 1 लादो अब्लाथाय 2n is greater than n बेयो सैथो जाहैदो नै n नि जायगायाव 1 होनाय लोगो लोगो ना नै s आ s थादोना n नि जायगायाव 1 होदो नैबे साबस्टेटखौ लाबाय 2 आबो थाबाय n नि जायगायाव 1 फैबाय ग्रेटार देन सिन थाबाय नैबे n नि जायगायाव 1 होबाय 2 सानजाबसे 2 ओमफ्राय ओजा 1 आ थाबायना 2 ग्रेटार देन 1 थामहिनबा 2आ 1 नि देरसिन होनदो नंमारगौ 2आ 1 नि देरसिन बेनिखायनो बे सैथो अब्ला n equals to 1 नि थाखाय सैथोबा n equals to 2 नि थाखायबो सैथो जागोन 3 नि थाखायबो सैथो जागोन बेखौ जों बानायबाय थालिया जों मा खालामसै हमना लानोसै जों हमना लाबाय n equals to k नि थाखाय n equals to k नि थाखाय sn आ सैथो जाहाथे माबायदि नै हमना लाबाय n equals to k नि थाखाय sn आ सैथो जाहाथे माने नैयाव जिहेतु जोंहा सोंथि दंमोन sn सोंथिखौ sn हिसाबै जे हमना लादोंमोन इखौ मा होनदो जे n नि जायगायाव k फैयोब्लाबो नैबेयो सैथो होननानै बुंनाय जादों आरो जाहाथे s n नि जायगायाव k फैबाय जेनेबा s थाबाय n नि जायगायाव k साबस्टेट थाबाय ओमफ्राय नाव 2 n नि जायगायाव मा होबाय k होबाय ये थाबाय ग्रेटार देन थाबाय ओमफ्राय n नि जायगायाव मा होबाय k होबाय आरो ना बेखौ जोङो मा खालामसै 1 नाम्बार खालामनानै दोनथ'बाय आरो माने मा खालामबाय जोङो हमना लाबाय n equals to k नि थाखाय sn आ सैथो थामहिनबा जुदि n नि जायगायाव जोङो k होयोब्लाथाय नैबे सैथो होननानै जों हमना लादो आरो दा जोंहा मा खालामनांगो जुदि जों इखो k नि थाखाय n equals to k नि थाखाय सैथो होननानै हमना लायोब्लाथाय 2 आथ' 2 थाबाय n नि जायगायाव k थाबाय ग्रेटार देन थाबाय नैबे n आ मा जाबाय n नि जायगायाव k होबाय आरो बेखौ मोनबाय दा जों मा दिन्थिनांगौ होनदो जों फावसिथा आदबजों दिहुनोब्लाथाय n equals to k plus 1 n equals to k plus 1 नि थाखायबो सैथो होननानै जों दिन्थिनांगौ आरो n equals to k plus 1 नि थाखाय माब्ला सैथो जागोन जेब्ला जोङो नैबे कन्डिशनखौ लाबोनो हागोन 2 into k plus 1 is greater than k plus 1 बे कन्डिशनखौ लाबोनो हायोब्लाथाय जोंहा बेयो सैथो हिसाबै फोरमान जालांगोन आरो अब्लाथाय जों माबोरै खालामनो दा बेखौ बानायनो थाखाय जों मा खालामसै जों ओरै लिरनांगोन दिन्थिनांगौदि लिरनांगोन दिन्थिनांगौदि sn आ सरि नैबे दिन्थिनांगौदि sn आ n equals to k plus 1 नि थाखाय सैथो जों मा दिन्थिनांगौदि sn आ n equals to k plus 1 नि थाखाय सैथो नैबे sn आ n नि जायगायाव k plus 1 होयोबाबो सैथो होननानै फोरमान जाहैनांगौ थामहिनबा नैबे कन्डिशनखौ जोङो लानानै फैनांगौ मानो होनबा सोंथिया 2n equals to 2n is greater than n दं नालाय n नि जायगायाव k plus 1 n नि जायगायाव k plus 1 बेखौ मोनहैनांगौ आरो नै कन्डिशनखौ ना दा जों बेखौ मोनहैनो थाखाय मा खालामबाय ससेखौ आं गोजौ खालामनानै इयाव जे जोंहा 1 नाम्बार दङ नै 1 नाम्बारा बे 1 निनो आगसि आरो आगदा नै आगसिखै 2k दं आगदाखै k दं ना फारनैथिंबो जोङो 2 दाजाबनानै लागोन आरो जों लिरगोन 1 नि फारनैथिंबो 1 नि फारनैथिंबो 2 दाजाबनानै जों मोनो मा मोनगोन जोङो फारनैथिंबो दाजाबनानै होगोन ना 1 नि फारनैथिंबो मा दंमोन आगसिथिं 2k दंमोन ना 2k जोंहा प्लास 2 खालामबाय नै ग्रेटार देन जिन थाबाय आरो k जोंबो मा खालामबाय 2 खौ दाजाबनानै होबाय जोङो मा खालामबाय जोङो नैबे
1 नि आगसि आरो आगदा फारनैथिंबो मा खालामखो 2 दाजाबना होदो आगसिथिं 2k दंमोन ना इजो 2 खौ दाजाबना होबाय आगदाथिं k दंमोन ना बेजोंबो 2 खौ दाजाबना होबाय आरो अब्लाथाय दा जों बेखौ नायनि जोंना आगसिखिनियाथ' ओंखारसिगोनानो जायखौ नांगो बे ओंखारसिगोन आगदानिखौ एसे साजायनो नांगोन आरो जों साजायगोन ओरैबायदि नाय आगसिखिनिखौ जेरै दं इदिनो दोनथ'बाय लाइन मोनसेखौ 2k + 2 ग्रेटार देना थाबाय नै इयाव k + 2 k + 2 दा इयाव ओरैबायदि दे नैबे k + 2 आ k + 2 बेयो सोरनिख्रुइ उन्दैसिन 2k + 2 निख्रुइ उन्दैसिन होनना बुंदो इयाव 2k + 2 is greater than k + 2 माने मा नैबे 2k + 2 आ k + 2 निख्रुइ देरसिन दा बेयाव जुदि जों ओरै खालामबा k + 2 निफ्राय जुदि 1 दानख'ना होयो ना अब्लाथाय माबा गोरोन्थि जागोन नामा नैबे सिननि थाखाय माबा गोरोन्थि जाहैसिगोन नामा 1 दानख'बाथाय नै सिना गोरोन्थि जागोन नामा बेखौ नायनि माब्लाबाबो गोरोन्थि जाया मानो होनबाथाय नैयो जेसेबां गेदेर बेनिख्रुइ नैयो जेसेबां गेदेर बेनिख्रुइ k + 2 आ उन्दैसिनखा उन्दैनिफ्राय आरो 1 दानख'बा मा जागोन इयो उन्दैसिनसो जालांखागोन जेनेबा आं खोन्थिना होदो एग्जाम्पल 5 is greater than 3 जों गासैबो मिथिगो 5 आ 3 निख्रुइ देरसिन अब्लाथाय बेयाव जुदि जों ओरै खालामोब्ला 5 आ 5 थाबाय नै 3 निख्रुइ जुदि 1 खौ दानख'ना होयोब्ला अब्लाथाय 3 आ देरसिन जागोन नामा नैबे मानिख्रुइ मालाबाबो जाया नैबे 3 निफ्राय 1 माने उन्दैनिफ्राय 1 खौ दानख'ना होबाथाय आरो इयो फिसासिनसो जागोन माने 5 is greater than 3 निफ्राय 1 थांबा बेसे 2 नंगौना गतिके 5 आ ओरैनो 3 निख्रुइ देरसिनखामोन थामहिनबा नैबे 3 आ 5 निख्रुइ उन्दैसिनखा आरो अब्ला 3 आ जुदि 5 निख्रुइ उन्दैसिन जायोब्ला नैबे उन्दैनिफ्राय जुदि जों 1 खौ दानख'नानै होयो अब्लाथाय 3 आ आरो उन्दैसिनसो जाबावगोन मानो होनबा 1 दानख' जाबा बेसे 2 जालांबाय ना इयो अब्लाबो 5 आ 2 निख्रुइ देरसिन होननाय जादों 5 is greater than 2 अब्लाथाय जेबो गोरोन्थि जाया 1 दानख'ना होबा बेनिखायनो उन्दैनिफ्राय जों 1 दानख'ना होब्लाबो नैबे सिना जेबो गोरोन्थि जाया मानो होनबाथाय नैबेनिख्रुइ नैबे k + 2 आ उन्दैखामोन उन्दैनिफ्राय आरो 1 दानख'ना होबा आरो उन्दैसिनसो जाखागोन बियो ना बेबायदि आरो अब्लाथाय दा जों बेखौ फोरमानखौ लाबोनो हाबायानो मथा मथि एसे साजायबानो जासिगोन नैबे 2 खौ कमन लाना हो अब्ला मा थागोन इयाव ब्रेकेटआव k + 1 थागोन मानो होनबाथाय 2 * k 2 k प्लास थाबाय 2 * 1 2 नैबे ग्रेटार देन सिन थाबाय ओमफ्राय k आ k थाबाय +2 निफ्राय -1 थांबा बेसे +2 निफ्राय -1 दानख'ना होबा +1 2 निफ्राय 1 दानख'बा बेसे 1 अब्लाथाय नै जायखौ जोंनो नांगौमोन जायखौ दिन्थिनांगौमोन 2 * k + 1 is greater than k + 1 बेखौ जोङो बेहाय मोनहैबाय आरो बेनिखायनो जों बेखौ मा लिरनांगोन जाय बेयो मा सैथो जाहैबाय सोरनि थाखाय जाय n = k + 1 नि थाखाय सैथो बे सैथो जाहैबाय माने जायखौ जों नांगौमोन बे मोनहैबाय नालाय थामहिनबा बेखौ मानि थाखाय मोनोमोन जों जेब्ला n खौ k + 1 लायोब्लाथाय नैबे सोंथिया बिदि महर लाहैयोमोन बेनिखायनो n = k + 1 जायोब्लाथाय नैखौ मोनहैनांगौ नालाय बेखौनो जों मोनहैबाय नालाय बेयो सोरनि थाखाय जायो n = k + 1 नि थाखाय बेनिखायनो जाय n = k + 1 नि थाखाय सैथो बेखौ लिरबाय ओमफ्राय लास्टआव लाइन मोनसे लिरना होबानो जाबाय बेनिखायनो SN आ n = k + 1 नि थाखाय सैथो आरो इयो दिन्थिजाबाय जोंहा सर्ट बे दिन्थिजाबाय अब्लाथाय जोंना बे मोनसे फोरमाना जोब्बाय बा दिन्थिनाया जोब्बाय आरो बे जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।